Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। ओमफ्राय दायो लान्चनि थाखाय दावदै ओंख्रि संनो नागिरदों लोगोफोर। दावदै ओमफ्राय आलु नायलांदो लोगोसे ओमफ्रायहाय जिंखा बिगुरनि बाथोन देनो नागिरदों। माबायदि सङो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै होननानै सानबाय। अब्ला थुदो भिडिअखौ जागायजेननोसै। नै लोगोफोर गासैखौबो रेडि लाजोबखाबाय। दावदै ओमफ्राय पियाज, बानलु, सामब्राम गुफुर, आलु गासैखौबो रेडि लाजोबखाबाय। माब्रै सङो लोगोफोर नायलांबानो जाबाय। थावाबो दुंबाय नै लोगोफोर। ओमफ्राय दा दावदैखौ एवनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय बिनि उनाव दावदैखौ खांनानै बे थावावनो आलुखौबो एवनानै लानोसै। दावदैया जाबायानो, एवखांबाय दावदैखौ। ओमफ्राय नै दा आलुखौ एवना लानोसै। नै लोगोफोर दावदैयाबो ओमफ्राय आलुआबो एवनाया जाबाय। दा बोरै संलाङो नायलांबानो जाबाय। नै आं लादों दा दालचिनि, बेखौ देनानै होनोसै। मोनबायानो लोगोफोर दावदै ओंख्रिया। ओमफ्राय दा जिंखा बिगुरनि बाथोन बानायसिगोन। नायलांदो लोगोफोर। जिंखा बिगुरा बेनो, बेखौनो बाथोन बानायसिगोन एवनानैहाय। नोंथांमोना जाफेराखैबा जिंखा बिगुरनि बाथोनखौ बानायनानै जाबानो जाबाय। बिराद गोथाव जाखायो। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो चेनेलाव जुदि गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर। अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।